चिरां डिस्ट्रिक्टनि मेप जायखौहाय जोंनि नैबे आयंआनो बानायनाय आरो आयं नों मा क्लाससिम फरायनाय आंथ' 7नि माल'सो क्लास 7 गोदाव सोरावसोलै ओमफ्राय नैबे सोर बेलाय बोथोरा जोंखौ माबायदि ओंखारनो होदों नायलाय खोबथेजोबनांगौ जायो नै खोबथेजोबनांगौ जायो उफाय गैया खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय मोनसे भिडिअ माने जों दाबसे जायगायाव आलासि जानो थांगोन आरो जोंहा साथाम इउटिउबार्सफोर दङ आदा अफ्रि दैमारि देरहासात इस्लारि ओमफ्राय आं जों दा आमगुरियाव दं माने वेस्ट आमगुरि होननाय खासिबारियाव जों थांनो नागिरदों आरो औ ए नैबे जाहैबाय नै आदा अफ्रि ओरै जाबाय देरहासात इस्लारि आंथ' फैदों नैबे स्कुटिजोंनो फैदों दिनै बेनिफ्राय नैबे देरहासात इस्लारिनि स्कुटि नै सिखाया दिनैहाय 12था ना 15था लाबोदों बियो मोनसे जायगायाव 12था डेलिभार खालामनांगौनो दिनैहाय बे आमगुरि एरियायावनो माने बै जों जेराव थांगोन बेयावनो ओमफ्राय जों ओंखारलांनाय एसे हाखु दाखु जाबाय बिसोरबो गोजाननिफ्राय फैनायनि एसे लेट जाबाय दा जों थांगोन आमगुरि खासिबारि सासे आयंनि न'आवहाय आरो अब्ला जों थांबाय थाबाय लोगोफोर दा आमगुरिनिफ्राय ओरैहाय सोनाब साइडजों हाबनांगौ वेस्ट आमगुरि होनदों नालाय सोनाब साइडजों हाबलांनांगौ आरो ओमफ्राय बे आमगुरिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरि दे लोगोफोर होमब्ला थांबाय थानाय लोगोफोर बेनिफ्राय माखासे खौरां मोनगोन दिनै नोंथांमोन दानि जेनेरेसननि मानसिफोर बारा मिथियै माखासे जारिमिनखौ आयंनिफ्राय नोंथांमोननो दिरुननानै होगोन दा खासिबारि एबा वेस्ट आमगुरि थांनाय लामायाथ' मोजाङानोसै नै सिसि ब्लक गोदानै बानायदों खोमा गामिफ्रा माखासे मुस्लिम गामि ओरैहाय ओमफ्राय ओरै थाङोब्ला बर'फोर दङ दा मोनफैबाय जोङो नैबेयावनो ओरै दोनथ'नायसै नामा आयं ने बाव दोनथ'नायसै गारिखौ साइख्लेमाव औ मोनफैबाय नैबे आयंनावनो जों फैदों आयं कातिनाथ ब्रह्म बेनो नै जोंहा आयंआ दे आं नोंखौ दहायसो परिसयखौ मोनदों साला खिन्थानानै दे जाबायलै ओमफ्राय बेखौबो दहायसो साला बोरैबा मिथियोलाय औ फै आयं दे होमब्ला जों हाबबोबाय आयंनि न'आव दा आयं कातिनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनिनो सासे दैदेनगिरि हारिनि थाखाय गोबां कन्ट्रिबिउसन होबोनाय दा बिथांनिफ्रायनो जों गोबां माखासे मिथिनांगौ माबा माबि दङ बे माबा माबिखौ नोंथांमोना मिथिलांगोन दा बे माबा माबिखौ मिथिनायनि सिगां जों माबा माबि जानानै लाग्रोनि लोगोफोर माने टाइमाबो जानायखाय दा जानायावनो डाइरेक्ट हाबबाय आरोखि जोङो नै जोंहाबो लेट जाबाय नालाय जादो मा बेदर मा ओंख्रि मिथिथ'वा आयंनिथ' आलदासो बइलसो जायो आं बइलसो जायो औ देहानि थाखाय नोंसोर जानाय माबायाबो आं जाया आंना दाउसा फिसासो जायो आच्छा दाउ गिदिरखौ जाया बेनो रुनायनि बेनो ना लायनै आयंनिया ओमफ्राय नैबे नायजोब जोंनो बे नै दाउ बेदर अमा बेदर आरो थारुनजों नाजों भेरि स्पेसियेल येस होमब्ला जाग्रोदिनि जानाया नैबे ने सिखा खंखाइ आनबक्सिंनि टाइम जाखो ना मा जाखो मिथिया जों ओंखाम जाखांनानै दा नैबाव 12था नामा 12थानो बेयाव ओमफ्राय नैबे मानसिखौ सिखा खंखाइ बानायग्रा नुखायो 600नि नैबे मिडियाम साइजनो सोरनो नांगौ बानायबाय थाखायो अर्डार खालाम नैबे जाहैबाय आयंनि नै खय पिस आं दा आमगुरियावसो 12 पिस दानिया नैबेयाव आयंनियाव फैनायनि गुबै उद्देश्य आयंआ जोंखौ मानो हांख्रायदों नैबेफोरखौ नोंथांमोना एसेब्लाबो दा नैबेखौ नायोब्ला नलेज मोनगोन आरो दा आयंखौ नोंथांमोना नुगोन दा बिजि फाइल्स पत्र माने बै समनि माबा माबि जारिमिननि आरो पेपारफोर बायदि दङ नैबे आयंनावहाय नै आयंआ बेखौ लांदोलै बेखौ मालाबा नांगोन ओमफ्राय गासिबो मा दंजोबो गैला माखासे गैला माने ओरैबायदि जेब्ला बिटिसि एकर्ड जायो बे समनिफ्राय जोंनि माखासे डिस्ट्रिक्ट गोदान जानायफोर जेरै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बियो बबेनिफ्राय हाबसनदों बबे बाउन्डारिया बबेजों थांदों बबे गामिया हाबसनदों दा बेफोरखौ
गोदान डिस्ट्रिक्ट हिसाबै गोदान मेप बानायनायाव बेबायदिनो गुबुन गुबुन थाना आरो समस्तिफोरनि माखासे मेप्स बेफोरखौ नैबे आयंआनो बानायदों नैबे आयं कातिनाथ ब्रह्म चिरांनि प्रथम माबायानो आंनो बानायखादों ना चिरांनि मेपखौ औ गोदान डिस्ट्रिक्ट जानाय समावनो आदसा गोदान डिस्ट्रिक्ट जानाय समावनो नैबे आयं बानायनाय बङाइगाव डिस्ट्रिक्ट ना माइलाय बङाइगावनिफ्राय काकिजाना काकयजाना माने आं चिरांखौ जखननाखि बानायदों औ होमबा क'क्राझारनि मेप लाबोनांदों औ ओमफ्राय बङाइगावनि मेप लाबोनांदों जोंनावथ' बङाइगाव बे हाबदों क'क्राझारनि हाबदों नालाय एसे दा बेखौ बे मेपखौ मानानै दोननानै बेवहाय दानख'बाय आं दानख'दों नै बेवहाय होखानाय दं नैबे गामिफोर एग्रिमेन्टआव बे गामिफोर होनाय दंमोन नालाय बबे सार्केलनिफ्राय बबाव हाबफैखो बियो नैबेवहाय दंजोबो आरो दा बेफोरखौ नायै नायै बेवहाय नाम्बार दं बे गामिनि नाम्बारखौ लानानै आं बेवहाय बसायबाय आरो आयंआ बे चिरांनिखौल' बानायनो मोनदों ना चिरांनि थानानि दानि थाना बे थानानि मेपखौ आं बानायदों ओमफ्राय ब्लक दा जेनेबा रानिखाता ब्लक ओमफ्राय सिडली ब्लक बर' बाजार ब्लक पानबारि ब्लक आमगुरियाव दंमोन आमगुरिना सेंसन जायाखै बोरैबा बोरैबि थालांदों खिन्थु थानाया आमगुरिनिया थादों बे समाव माबा दंमोन सेट्रि दंमोन एसपि औ सेट्रि बोरैबा माबानानै बे मिटिङाव लेंहरनानै सानैया बुंबाय बे नङाबा जानाय नङा ओमफ्राय खिन्थाना होबाय आंखौ लेंहरबाय मिटिङाव आंखौ बुंबाय आरो नों बानायाबा उफाय गैया रावबो गैया बिदि हिसाबै आं बानायदों आरो बे थानानि ओमफ्राय ब्लकनि समस्तिखौबो आदसा जोंनि बिटिसिनि समस्ति समस्ति चिरांनि समस्ति सातथा समस्ति माने बिटिसिनि समस्ति निसिमानि काजलगावनि चिरां दुवार ओमफ्राय सबायझार मानास सेरफां थुरिबारि बेखौ आं गासिबो बानायजोबदों आरो मास मोनसे नांदों होमबा बिटिएफआव थाबाय नालाय बे काजलगावनिफ्राय माबानानै आंखौ नैबे बिआरपिएलनि गेस्ट हाउसआव दोनहैदों बेवहाय जानाय थानाय बे आंखौ ओंखारहोआखै मानसिफ्रा दिगदार खालामो नोंना खामानिया खालि बेल' आंना खामानिया खालि बेल'खा जोंनि निसिमानि मेप नै बेखौबो जोंने नैबे आयंआनो बानायदों जाहैबाय निसिमा समस्तिनि जाहैबाय आरो निसिमा समस्ति बे फाइनाल कपि नै चिरां डिस्ट्रिक्टनि मेप जायखौहाय जोंनि नैबे आयंआनो बानायनाय आरो गावनि आखाइजोंनो गावनि खर' मेलेम बाहायनानैनो बानायनाय आरो आयं नों मा क्लाससिम फरायनाय आंथ' 7नि माबाल'सो क्लास 7 गोदाव सोरावसोलै बै समनि क्लास 7 आसामिस मिडियाम एसामिस बै समनि नलेज रोंगौथिया माबायदिमोन 9 खान बानायना हरनांदों आं बेखौबो आदसा आखाइजों लिरनानै बे समाव जेबो मा गैयालै गांफा बानायथारनांदों बे मेसिन प्रिन्टिं मेसिनफोरबो गैया जाहैबाय ओमफ्राय आयं बैसोआ बेसेबां दा 80 रानिंनो आसा खालामदों इसोरा जेन मोजाङै लाखियो आरोबाव जोंनि थाखाय हारिनि थाखाय बिराद गोनां सासे सुबुं नैबे जोंहा आयं कातिनाथ ब्रह्मआ अब्ला बे जायगायाव फैनायनि उद्देश्यखौ नोंथांमोना आरोबाव मिथिनानै लादो माने नैबे जोंहा आयं कातिनाथ ब्रह्म गोबाङा सिनायगौ जोंनि ओनसोलनिया बिथाङा बिराद समाजनि थाखाय हारिनि थाखाय मावबोनाय सासे सुबुं नोंथांमोना नुबायबो बिहा बेसेबां आखाइ दङमोन जोंनि स्पेसियेलि चिरां डिस्ट्रिक्टनि समस्ति दानायनिफ्राय लानानै गोबां बेफोरबायदि जायहा दिनैहाय लेखाफोराव बा इन्टारनेटआव सेबखांजाबाय नैबे आयंजोंनो आखाइजों हांखो बोजेनजानाय माखासे मेपफोरा दा बिथांखौ जोङो मान होनो गोनां दा आयंआ जों माखासे इउटिउबार्सफोरखौ जेन'बा जों साथामखौहाय मानि थाखाय दिनैहाय मा गोसो जानानै लिंहरनाय जायामोन बेखौ
आं आवगायनिफ्रायनो गोसो जाबाय थादों आरो औ जिहेतु जोंनि ओनसोलाव आरो पुनराय माबा मोनसे दावराव दांगाबाजि जाथि गथ' लानानै जेनेबा मुस्लिमजों बर'जों आरो गुबुन हारिजों बर'जों बे आवाजफोरखौ दा नुबोबाय थादों बे आवाजखौ नुनानै आं मोनसे गोसोखांदों जिहेतु 1912 सननि 2012 मोन ना 2012 सननि जेनाखि घटनाफोर बेफोर जिहेतु बर'फ्रा आवलायजेनाखै मावजेनाखै बेखौ मुस्लिमफोरनिफ्रायसो बेफोरो आराम्भ जाबोदों दा बिनि डिटेल CBI इनकुवारिनि रिपर्ट बे रिपर्टफ्रा पेपारफ्राव दङमोन बे पेपारफोरखौ मालाबा जिहेतु मेडिया हिसाबै मालाबाफोर दरखार जागोन साननानै आं निजे गोसोखांनानै गोबावसै गोसोखांबाय थादोंमोन नाथाय आं मबाइलखौ बेबायदि नाम्बारबो दिहुननोबो रोङा बिदि वाट्सएपआवबो हरनोबो रोङा मेसेज हरनो रोङा हिसाबै दा लासै लासै बिनिफ्राय खबर लानानै कानेक्सन खालामनानै दिनै नोंसोर आयंमोनखौ बेवहाय आं लेंहरबाय लेंहरनानै जिहेतु पुराना डकुमेन्टसफोर दं BTC जाजेननायनिफ्राय BTC जानायनिफ्राय जोंनाव जिहेतु चिरां बे चिरां जाजेननायनिफ्राय बेवहाय मा खामानि आं मावबोखो नों मेपनिफ्राय लानानै समस्तिनिफ्राय लानानै थानानि माबाफोरखौ लानानै ब्लकनि माबाफोरखौ लानानै बेखौ जिहेतु आंनि आखाइजोंनो आं बानायनो मोनदों हिसाबै आं दिनै बे जिनिसफोरखौ नोंसोर आयंमोननो आं गथायनो होननानै जिहेतु आं बैसोआ बारा जाबाय बे जिनिसखौ गथायनो होननानै आं दिनै नोंसोरखौ लेंहरनाय जादों आरो धन्यबाद थाबाय आंनि न'आव फैनानै बेबायदि सावरायनानै आं गोजोननाय मोनदों आरो बेफोर रेकर्डफोरखौ हरनो हानानै जोंनि हारिनि माबा मोनसे एसे खामानियाव सहाय जाहैगोन नामा बबेबा बोसोराव आं बेखौ आसा खालामनानै दिनै नों आयंमोननाव साथामनावखौबो बे जिनिसखौ खिन्थानानै आं दिनै बेखौनो गथायनाय जाबाय आरो हामबायसै बेनिफ्राय माखासे जारिमिनखौ जोङो मोजाङै गोथौयै सावरायबाय आरो इम्परटेन्ट खोथाफोर जायफोरा जोंनि खुनु लिरनानै दोननाय रेकर्डफोरबो गैया माखासे जारिमिन माखासे जाथायफोर जाबोनाय बेफोरखौ जोंजों आयंआ दिनै शेयार खालामबाय बेखौ जोङो नांगौ समावहाय जेब्ला नांगौ बे समाव जोङो दिरुनबाय थानो नाजागोन आरो स्पेसियेलि जोंहा नैबे आदा अफ्रि बेबो मोजाङैनो खोनासंनानै लाबाय आरो नैबे माबा माबि डकुमेन्टस लाबाय बेबो आरो बेबो देरहासार इस्लारियाबो जोङो माने जेब्ला नांगौ अब्ला जों बेफोरखौ बुफ्रुसारनानै फानाय जागोन जाहाथे जोंनि मिडियाया सापर्ट खालामनो हायो एबा जोंनि इउटिउबजों लोगोसे हारिखौ सिबिनाया जेन सापर्ट खालामनो हायो हारिखौ बोखांनायाव फाइल मोननै लाबाय आं औ फाइलखौ लानाय जाबाय आयंखौ जों जे लानाय सम जाबाय आयं दे